मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनिया न आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदायसो लानो नागिरबावो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाफोर दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रिआपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासय खेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने आरो आं बिनि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बिदि माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि घरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा सानै दङ साथाम जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं ओरैबायदि लाजिबाय ओमफ्राय दा जेनेबा आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव बे प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बियो दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायखौलाय आंलाय न'खौलाय मा खालामाखै होननाथ' माथो माखौथो लानानै बिखिनिलाय माखौ लानानै जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टआनो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय जुदि नाय बाजै जुदि हिनजाव गदाय लादोंना लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आङो नाङा बिदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि हिनजाव गदाय लामानोबा दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो नांखाया आङो अब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना सलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोर बायदि सैनि गियाना नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामबाय नोंखौ बदनाम खालामबाय आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि फिसाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदोंखादों आं बिदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमनो नों बायदिसिना खोन्थाना होखादों आरोखि आं मोगथाङाव गावफैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिसिखाजोंहायबो बिदि जादों दिसिखाजोंबो बिराद बिदिनो आं दिसिखाखौ बुंहरबाय दिसिखाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेबजाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सोलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिसिखाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथियै बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदों आं नोंनि फिसायजों गाज्रिबो थांबाय बिदि होनानैहाय बे आंखौ खमा लाहरदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि फिसाया बिराद मूर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइस ओरैबायदि गावखौनो जेबो सानो हायालै खेयालाय मबाइल थुयो अखा थब्ले थुयो मैयो मिथिबाय दा सलमन माने सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायदों आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो
जेबो गैया हा थखौ जेबो गैया बे जा नै जा न' लुनाय थादों बिबा थाखा थाइसेबो गैलिना नों दा बायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं खानानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थायदों बियो फैसाखौनो होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो ओमफ्राय सोरनाव बिखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङै जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नंले आं लांनायाथ' जोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिखौ थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय बिदिनो आं 30,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं नैबे प्रदीपखौ सिनायखायो दा होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबाय गावनि हिनजावखौनो नों मास्टार इदि बुंदेरनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय मानो इदि बुङो जों मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गाव गादा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनायखौ रायला नोंनि मास्टारा आंनो गाव खस्थ' रायो नै बिदिल' ओमफ्राय नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव बिदि एथ' गाज्रि राव ओंखारदों नोंनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायो दा आं आसुरि मोनहाय खारनाय मोनलायखायो हां खोनासं बिसिनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाइ गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया बिदि गोजा लायलाय बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखाखौ बि लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरोना मानो होनब्ला दोरोंखौ होसोनाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा खोनाबाय बाजै आंखौहाय आंनि नाम लाबाबायो हबेनो मेसेज हबेनो फन जिखुनु हिनजावफोर हौवाफोरनो आंनि लोगो दोगोफोरनो लागायबायनानै हगासिनो दङ ओमफ्राय बिदि दाखालामथोंसै बाजै माने आंखौ सान्थि मोनबाय नोंबो एसे बुंदो अननानै आङो होनखायो आं बेखौ रायलादि होनो आं आन्दाज मोननायावहाय नोङो बेखौहाय नोङो खेला हरबाय थायो नोङो दिस्टार्ब खालामो नोङो मुर्ख होनदों आङो जुदि नों थिग थायोब्ला बे फुलमनाबो नोंनि न'खरखौ नुलांखाबाय गथ' गथायखौ नुलांखाबाय बेबो एसेबांनाखि साननो हानाय नङा आरो गावनि फैसाजों गावबो मा खालामजादों बेबो एसेबाबो थाल दंखायो मानो होनोब्ला नों